खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय जिरि सनाजों आंजों गोसो गोरबोजों गोसो गोथारै सनामोन दासो उन्दुनानै सिखारदों गल'ल' जादों दिनै माने जोङो जिरि सनाजों आंजों मोनसे पार्सेल नायनो नागिरदों बे पार्सेला जाहैबाय दख'ना मिथिमोनहानिफ्राय लादों स्टरनिफ्राय थांनानैबो लायनो हायासै जोङो बेस्थ'खायनो ओमफ्राय अनलाइनहैनो बिहरनाय जाबाय आरो ओमफ्रायो आङो दख'नाखौ लानायनि सिगाङावनो एसे भिडिअ बानायनानै हरलाय नायनो होननानै बिदोंमोन ना ओमफ्राय बानायनानैबो हरबाय ओमफ्राय भिडिअ बिराद मोजां नुदों आरोना आङो साफा एकदम सिम्पोलनो ओमफ्राय दा मोगथाङाव माबायदि भिडिअनि बायदि एखे नंगौना नङा मिथिला आरो नायनाय जायाखै नालाय ओमफ्राय दायो नायगोनसो जों नायथ'थ'नो नोंथांमोननोबो एसे देखायलांसै भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय एकदम गुरब्लेब्लेहाय लोगोफोर उपाय गैया जेबो देलायाखै सिगाङावहाय आङो मालायफोरखौ खोनायोमोन आरो बिमा जाबाथाय जेबो देलायनो मानोबो गोसो जाया गुरब्ले गुरथे थानो गोसो जायो मायो बुंनाय खोनासैमोन ओमफ्राय आं सानोमोन आरो आं बिमा जायै समावहाय आयु आंथ' देलाय मांग्रिहाय आं बिमा जाबाबो एकदम देलायफ्लांबाय थागोनदांहाय होननानै सानोमोन आरो ओमफ्रायो नै जामारा नंमारगौ देलायनो गोसो जामारा गोसो जाबाबो आरो समफोरानो मिलायाना बेखायनो देलायनो गोसो जाया आरो गोसोबो जामारा एसेबां ओमफ्राय आङो बे दख'नाखौ इउटुबनि फेसबुकनि पेमेन्टफोरजोंनो लानाय जादों आरो बांद्राय दामनिबो लायाखै आंथ' बांद्राय दामनिबो गानखाया नालाय एसे दाम खमनिसो गानो दाम खमनिखौनो लादों आरो 3600नि ओमफ्रायो गोबां मानसियानो इउटुबनि फेसबुकनि पेमेन्टफोर मोनबाथाय भिडिअ'आव खोन्थानो मोना नामाथाय ओमफ्राय आंबो गिनानै खिन्थायामोन आरो सिगाङावहाय ओमफ्राय आङो बे खेबावहाय एसे खोन्थानो नागिरदों बांद्राय नङाब्लाबो आरोना बिदि इउटुबनि फेसबुकनि पेमेन्टफोर मोनबाथाय आङो एसे मोनब्लाबाबो बिराद गोसोखौ गोजोननाय मोनो ओमफ्राय आंना बे मान्थआवहाय इउटुबनि फेसबुकनि लगायनानैहाय 15,000 एसे बारदों आरो थांनाय मानावबो 20 खाथि मोनद्रायाखै दां 15,000नि खाथियावनो मोनहैदों आङो थांनाय मानावबो जुदि जेबो साख्रि मावा मा मावा न'आव थानानैनो बिदि फिसा फिसा भिडिअ बानायनानैनो बिदि फैसा खामायनो हायोबाथ' गोसोफोराबो एसेबाबो गोजोननाय मोनखायोना लोगोफोर ओमफ्राय आंबो गोसोखौ गोजोननाय मोनसै फैसा मोनबाथाय एसे मोनब्लाबाबो आंथ' भिडिअफोरखौ जिरि सनाखौ बुरखाय थथ'सो बानायनाय जायो आरो न' सिङावनो मोसा फिसा फिसा रिल्स बानायनाय जायो ओमफ्राय जाहा जिरि सनायाबो मोसाना देखायबासो जि मोजां मोनो आरो ओमफ्रायनो आं मोसा देखायनो खैथाबा रिल्स ओंखारलाङो आरो आंना ओमफ्राय बेफोर भिडिअफोरखौ ओरैनो मबाइलफोराव दोनबाबो थाबाय थायाना मेम'रि दोननोबाथ' इउटुब नङाबा फेसबुक पेज इन्सटाग्राम बेफोराव आपल'ड खालामना दोनबासो ओमफ्राय आंबो ओरैनो दाननानै गारस्लाय होननानै आपल'ड होलाबाय थायो आरो फेसबुक पेजआवहाय इउटुबावहाय एसे खम होयो ओमफ्राय दा फेसबुक पेजनिया बोरैबा मोजां आरोना बोरैबा माबाफोरा डलारफोरा बारायबाथाय जि बोरैबा लाब बारायो आरो बिदिनो आरो फट'फोरावबो मोनो नालाय ओमफ्राय मोजां मोनो आरो आं फेसबुक पेजफोरावहाय फैसा खामायनो ओमफ्राय दा आङो बैसागोनि नामावहाय दख'ना गोदान गांसे बायखाबाय थांनाय बोसोरावबो बैसागोनि नामावहाय दख'ना गोदान बायदोंमोन नाथायबा गाननायबो जायाखै गाननानैबोथ' बहा थांनो हाबा हुखा बहाबा बेरायनाय मानाय बिदिफोरावसो जायो नालाय ओमफ्राय आं देग्लाय हाबा हुखाफोरखौबो बेलेगफोरावहाय जाहैनाय जायासै जिरि सनायाव एसे उन्दैद्रायखायनो गामियावहाय जाहैनाय जादोंमोन आरो गामियाव बेसेबां जोंखोल माखोल गाननो न' लोगोफोर गथ' गोनां गथ' लानानै सनाबायनाय ओमफ्राय आङो दख'नाफोरखौ माबायाबाबो गानाबाबो जाब बायनानै दोननो मोजां मोनो ओमफ्राय देग्लायबो गांसे बायखाबाय आरो आं बैसागोनि नामाव ओमफ्राय बेखौनो एसे नायनोसै जों नायथ'थ' नोंथांमोननोबो एसे देखायलांसै न' सनामायनाव आङो जिरि सनाखौ बिसिनियाव दोनफैबाय मबाइलखौनो ओरै नायखोथारो बियो जाहा जिरि सनाया एकदम मबाइल नुबाथाय मोखांखौनो बेलथाया ओमफ्राय नै पार्सेला लोगोफोर बेनो दख'ना गोदाना समायगोन ना समायाथाय अनजिजों मामा नोंबो नायफादो सना दे माइनाव दे नै आंनि दख'ना गोदाना बिबार ब्रेन्डनि फार्स्ट टाइम बिबार गानगोन आं बिबारखौनो बायनाय जास्रायाखैमोन आरो एबारसो बिबार मोजाङानो माथो दख'नाया गिबियावनो दख'नाखौ देखायग्रोनोसै सिम्पोल कालार बिबार ब्रेन्ड मामा नै समायगोन ना आंजों
सानजों समायगोन ना सना दख'नाया नै लोगोफोर दख'नाया बेनो गाननानै देखायनो हानायबालाय साबसिन नुगौमोन ओमफ्राय आरो बेयावहाय लाइटजों एसे बोरैबा नुदों नामाथाय सिम्पोल कालार आरो आं सिम्पोलखौनो मोजां मोनो नालाय बेखायनो सिम्पोल कालार लादों आरो नै बे जाहैबाय दख'ना दख'नाखौबो बारा मोजां थननो रोङा आङो जानला मानलासो थनना दोनखायो ओमफ्राय नैबे जाहैबाय फास्रा नै मोदोम गरसे आगर फास्रा जेरै सना आंखौ नायलाय नै बैसागो मोजां नुदोंना सना नै बैसागो बोथोरनि रैसुमै देंखोजों खोमाव गाबनाय हाय आय' सानो आं नोंखौनो फैगोन नामा दोंगोम दागोम जासिर सनाया इदि खालामा बिराद मोजां मोनखायो मेथाइ खननायाथ' जायाखै आं मेथाइखौ मखस्थ' गैया जानला मानलासो खनला बायदो बैसागोआव गाननोसै बोसोर गोदानावहाय गाननानै एसे फट' लानोसै ओमफ्रायो बेखिनियानोसै आरो दख'ना गोदाना दख'नाखौथ' आङो देखायखांबाय ओमफ्रायो बिसिनायाव जिरसनाखौ दसे दोन्दोंमोन नालाय जिरसनाया दाय जासिदों गावखोलाखायनि ओमफ्राय नै आं बामनानै लाफिननांबाय आरो ओमफ्राय दा मोनसे खोथा बुंनोसै आङो मोनसे सिमां खोन्थानि आङो मैयाथ' जोङो उदालगुरियाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय इदि आहा उदै एसे खालिमोन उदै खालियावहाय गाइखेर साहाबो लोंनाय जाबाय गुगुनि जानाय समाव आरो बाजै लाहानावबो साहा लोंफैनाय जाबाय आं बिदि बार साहा लोंबाय थानो हाया ओमफ्राय साहाखौथ' आं सिगाङाव लोंस्रायामोन दा बिमा जानायनिसो एसे ख्लाब मोनोहाय बायदिसिना जालु जाला लोंलु लोंला ओमफ्राय साहाखौबो लोंग्रा जास्राबाय आरो आङो ओमफ्राय दा साहा लोंबाय थाना लानासै ना माखोसो उदैया एसे आंना मोनायावहाय गुर गाबगासिनो ओमफ्राय बिराद उन्दुनोबो ओंखारदों एसे लेट्रिनबो फायदों आरो ओमफ्राय आं उन्दुनो ओंखारनानैहाय सोरांसै होननानै थाबाय आरो उन्दुलांबाय थाबाय ओमफ्राय दा सोरांसेयाव मामा नों मानो दिन दुस्थु खालामसोदो सोरांसेयाव ओरैबायदि सिमां नुबाय आङो ओरैबायदि मिनिथाव आङो दुब्लियावहाय मानामुनि खानो थांदोंमोन आरो जोंहा आइजों आंजों ओमफ्राय दा जोंहा आइया गोजानाव खादो ओमफ्राय आं एसे गोजानाव खादो ओमफ्राय दा दुब्लियावहाय बे दुब्लि बिगोमाया फैदों आरो ओमफ्राय आबौ जायो आरो जोङो बेखौ सोमोन्दोआवहाय ओमफ्राय आं सिमाङावनो मानामुनि खाबाय थानायावनो बिराद खिनो ओंखारबाय ओमफ्राय खिनो ओंखारनानै खिबायबो आङो इसानि दुब्लिनि थांलाय फैलाय लामायावनो खिबाय ओमफ्राय दा बै आबौआ दुब्लियाव फैनायाव बोरैबा आंखौ थब लोगो मोनबाय मा खालामदों बेयाव लायनानै बुंबाय ओमफ्राय आं सेखा फिसाबो लादों आरो ओमफ्राय सेखा फिसाजों मानामुनि खाबाय थादों ओमफ्राय आं मानामुनि खादों आबौ होननानै बुंबाय ओमफ्राय आबौआ माने आं खिखौ नुबाय आरोना ओमफ्राय सोंदो आरो आंनाव बैयाव सोर खिनाय थांलाय फैलाय लामायावनो इमान गाज्रि खिनानै दोनदों सोर खिनाय होनना ओमफ्राय आं खिथागोन दि खिथायादि जादोंमोन ओमफ्राय है खिथानोसैहाय होननानै आं खिथाना लाबाय आरो आं खिनायमोन आबौ होननानै बुंबाय ओमफ्राय आंखौ होननानै मिथिनानै आंखौ होसोबायब्रा आबौआ मानो खिनांगौ बेयाव नोङो मानो खिनांगौ थांलाय फैलाय लामायाव साला ओरिनानै ओमफ्रायो मुथुआ फैबाय बाजाराव थांनो ओमफ्राय आंखौ जि होसोबाय ओमफ्राय आं आबौखौ गिनानै जि खारबाय आयै आं खारबा होसोदो होननानै जि खारबाय ओमफ्रायो मुथुआ मोनफैबाय सिमां खिथाबाय थानायावनो नै ओमफ्रायो आबौआ होसो आंखौ मोनहायासै आरो माने मोनहां जादों ओमफ्राय आं मानामुनि खानो लानाय सेखा फिसाजों आबौखौ खुबैनानै खारबावबायब्रा साला आंखौ नों इमान होसोदो नों बोरायानो होननानै ओमफ्राय आबौआ आंखौ होसोनायावनो सेखा फिसाजों खुबैजाना बोरैबा आलियाव सौथुनानै माबायाव आं खिनाय जायगायाव गोलैनानै मोखाङा खियावनो दाब ओरै नांबाय आरो दा ओरै उरफ्लेनानै गोलैबाय ओमफ्राय आरो आबौआ आं मिनिनोबो ओंखारसोबाय आबौखौ ओमफ्राय मिनिनानै खारबावबाय आरो आङो ओमफ्राय आबौआ आरो रागा जोंफिनबाय आरो नोंनि खियावसो आं गोलैबावबाय नोंखो होननानै
लावथि लानानै होसोथारबाय आरो ओमफ्राय आयाव जि खारग' हाया जि खारदों आङो सिङाव ओमफ्राय मोगथाङावनो एकदम हां थोन थोन जालायदों आरो ओमफ्य थाब सिरि मोनस्राबाय आङो ओमफ्राय माबा जाबायमोन आरो फुंनि 5ता एसे बारबायमोन ओमफ्राय जि मिनिनांखादों सिमांखौनो ओमफ्राय आयाव आं उन्दुथारलाय माबायदि सिमां नुदों होननानै उन्दुस्रायासै आरोना आङो ओमफ्राय भिडिअ इडिट खालामदोंमोन ओमफ्राय भिडिअसो इडिट खालामबाय आइ उन्दुथारला आं होननानै ओमफ्राय दा मेंनायजों लाबजों मेगना रेब बोख्रेबगासिनो ओमफ्राय उन्दुथारला होननानै उन्दुस्रायासै आरो आङो सिमांखौ बिदि नुयो होनला जारलासो ओमफ्य इथिं मोगथाङावनो जि उदैया ख्रेब उन्दुगासिनो ओमफ्राय उथिनानै जल्दि लेट्रिनाव थांबाय आङो मोगथाङावनो एकदम थांस्लाबहाय बोरैबा लेट्रिन ओंखारबाय आरो आंखौ ओमफ्राय थांथारनांबाय आरो जारलासो आंनि सिमाङा मालाबा बिराद गाजा जायो आरो मालाबा बिराद गिथाव जायो जि गाजा ओमफ्राय सिमांखौबो आं नुनायफोरखौ मुक्तुनो खोन्थाबाय थायो नालाय ओमफ्राय दिनैबो आं फुङावनो मुक्तुनो खोन्थाबाय सिमांखौ ओमफ्य थै नोंनि सिमाङाबाथाय होननानै जि मिनिबाय आरोना बेबो ओमफ्राय दा दिनैनि भिडिअ बेखिनियानो लोगोफोर माथो बुंबावनो आरोना सिमां नुनायफोरखौबो एसे खोन्थानानै दोनबोला मेम'रि थायो नालाय ओंखायनो खोन्थाबाय आरो मिनिथावनो